फाइनाली आं नै दा मोनसे गोदान माइक लादोंमोन गाइस माइक्र'फन वायरलेस माइक आं बेखौ माने ओरैनो ब्लग भिडिअ बानायनो थाखाय लानाय जादों गाइस मानो होनोब्ला आजिखालि डिजिटेल मुगायाव माने नैबेफोर गैयाबा जेबो खामानि जाया नालाय मानो होनबा बे वायरलेस माइक नैबे जाहैबाय नैबेयाव चार्ज होजायो आरो बिनि सिङाव माने बक्स सिङाव माने मा होनो बेखौ बे सिङाव थायो आरो नैबे बुस्थुआ आं दा बेखौ लाइट फोजोंबाय ओमफ्राय आरो नैबेयाव कानेक्सन खालामबाय गाइस नैबेयावहाय नैबे जाहैबाय कानेक्सन जायोबा नैबे माने जोङो आरो नैबे सेटिं मोनसे दङ नैबे सेटिंआव लानो OTG कानेक्ट फैयो आरोना बे OTG कानेक्टखौ खालामनानै ला गाइस आं दा नैबे आंनि Oppo A53 मबाइलजोंनो माने एन्ड्रइड मबाइलजोंनो माने कानेक्सन खालामनानै आं इउटुब ब्लगखौ बानायनाय जागोन आरो गाइस आरो नैबेयावहाय बेयाव नायनो मानो होनोब्ला आंना मबाइला एसे हें सिस्टेम जाबाय मानो होनबा प्रब्लेम नै दा बे बुस्थुखौ नोङो बेसेबां डिसटेन्सआव माने कानेक्सन जायो नैबेखौ कानेक्सन माने बारा गोजान जाखाया बेफोरो माने हेभि नङा नालाय खम दामिसो एसेबां 3000 4000नि लाबा बेलेग खोथामोन मानो होनब्ला नैबे माथ्र माबाल'सो आंनिया माने 1000से लाबाय आरो मथा मथि 1000से मोननैजों डाबल आरो नै बियो कम्पानिफ्रा मा कम्पानि जायखिया वायरलेस माइक्र'फन माबा आरो नैबेनो आरो आं माने खम दाम कम्पानिखौ लादों आरो आंथ' आरो जेनेरेल लानो हाया नालाय कम्पानिफोरखौ नामखौ बुंथ'ला कम्पानियाथ' अनेक कम्पानि दं बे जुगाव आं नैबे कानेक्सन खालामनायदोंमोन गाइस नै बियो आंनि मबाइलावनो कानेक्सन खालामदोंमोन आरो नै गाइस नैबे कानेक्सन खालामखानाय आरो नैबेजों नैबे जोंगासिनो आरो नैबे जोंबासो माने बे जायो ओमफ्राय नैबेजों प्लास माने बे सेम जोंनांगोन आरो नैबेलाय बे दा कानेक्सन जागोन आरो नै आं दा माने भिडिअ खालामना नायनो नै गाइस मानो होनब्ला नैबे आं दा आंनि मबाइलजों बे गुबुन मोनसे मबाइलजोंसो खालामदों नालाय थारमाना नाय हेलौ टेस्टिं वायरलेस माइक टेस्टिं कानेक्ट हेलौ बेसे मोजां जायो आवाजखौ खोनासंनाय आरो बिनि आवाजआ माबायदि जायो ओरैनोथ' बेफोरनि मबाइलनि आवाजआ मोजां जायो नालाय आं कानेक्सनखौ खालामनानै नायनो आरो गाइस नै हेलौ वायरलेस माइक्र'फन आरो बियो ओंखायनो बियो बेसेबां डिसटेन्स थाङो आरो बेसेबां लानायमोन आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ गाइस नै दा आं बेखौ आनबक्सिं खालामगासिनो दं नैबे बक्स मोनसे फैयो नै बियो बे बक्स सिङाव आरो आजिखालि सिस्टेमानो बेलेग नैबे जाहैबाय आइफननि टाइप सि सिस्टेम आरो आइफननि मा होनो बेखौ केबल ना मा होनो नैबेदि आरो नैबेयाव सोयो सिस्टेम आरो दा नैबेखौ नाय नोंथांमोना नैबिदि बक्स मोनो आरो आजिखालि नैबेयाव लानानै रायलायग्रा माइक आरो बेयाव वायरलेस माइक नैबे मोनसे डाबल आरो बियो जेनेरेल कम्पानि ओमफ्राय बेबो डाबल नै बे आरो नैबे जाहैबाय माने टाइप सि आरो अबा आइफननि माने अनेक मडेल दं आरो ओमफ्राय नैबे मबाइलनि नैबे जाहैबाय नैबे मबाइल नालाय नैबे मबाइलनि खिथुआव नैबिदियाव सोयो आरो बेयाव सोयोब्ला ओमफ्राय बेजों कानेक्सन खालामबानो जागोन आरो गाइस आं खोन्थागासिनो दं नोंथांमोननो नायबानो जाबाय दा नैबे बक्सआ जाहैबाय माने बेयाव सोयो नालाय नै बेयावनो माने चार्ज थाखायो आरो नैबे सिङावनो चार्ज थाखायो आरो ओमफ्राय दा बेयावनो माने चार्जबो होनो हानाय केपासिटि दं आरो नै बे आजिखालि मडेला मोजां बेखौ फुल चार्ज होबानो बेयाव चार्ज जायो आरो एक्सट्राबो चार्ज होजायो नैबेयाव गासिबो दंखाजोबो नै बे आरो एक्सट्राबो चार्ज होजायो दा बेखौ आङो टेस्ट खालामगोन गाइस बेसे गोजानसिम आं दा नैबे आंनि मबाइलनि खिथुआवनो सोबाय आरो गाइस नैबे खिथुआवनो बै टाइप सिनि जिथु मेचिनखौ सोबाय आरो माइकनि नै दा बै बुस्थुजोंसो बे बुस्थु गैयाबा माने खामानि होनाय नङा आरोना बियो दा बेसे गोजान डिसटेन्स थाङो आङो माने बेजों टेस्ट खालामना नायगोन आरो गाइस नोंथांमोना नायला नै कानेक्सना मोजाङानो जादों आरो गाइस नै
wireless mic testing connect hello बेसे मोजां जायो आवाजखौ खोनासंनाय आरो बिनि आवाजआ माबायदि जायो मोजाङानो फैदो आवाजआ मबाइलनि आवाजआ मोजां जायो नालाय आं कानेक्सनखौ खालामनानै होयो आरो गाइस साउन्डखौ होजोबबाय आङो नै गाइस मोजाङानो जायो मोजां क्वालिटि नोंथांमोनाबो ला बयबो सोरबा सोरबा इउटुबार दं ब्लगार दं ओंखाम संनाय ओंख्रि संनायाव खालामो गोदोनायाव मोनसे आलायदो ओमफ्राय मोनसेखौ मबाइलाव कानेक्सन खालामदो नोंथांमोना मोजां खालाम माने बाहेरनि आवाजफ्राबो एसे खम फैयो नै बेखिनियानोसै आरो गाइस आं दसे भिडिअखौ खालामदों नैबे आंनि मबाइल आं बेजोंनो भिडिअ खालामो आरो बिराद खस्थ' नै मबाइलनि माबायाफ्रा केमेराफ्राबो बारा मोजां नंला बहुद 3 बोसोरानो जानोसै गाइस बेखौ लाजेननायनिफ्रायनो नैबे आरो बक्समोन आरो बिनि नैबे टाइप माबा आइफननि आरो बियो नै आइफननि जोंनाथ' आइफन मबाइलबो गैया नालाय आइफननि मालाबा लाबाय बायबा सोनो हागोन कभार गोजा आरो बायनानै ला नोंथांमोनाबो जोबोद मोजां नैबे माइक्र'फन नै दा बेफोर कानेक्सन जाजोबनानै दं आरो कानेक्सन आं दा स' गाइस नै दा आं बेखौ एसे गोजाननिफ्राय कानेक्सन खालामनाय आरो ना नै दाथ' आं मोननै लाबाय नै मोननैखौबो एखे मडेल खोनागोना खोनाया हेलौ नै दा आं बहुत गोजान एसे गोजान फैबाय आरो ना दा बेनिफ्राय कानेक्सन मोजां जायोबाथ' मोजां खोथा बहुत गोजाननिफ्रायबो भिडिअ खालामनो गोनां जायो हेलौ नै खोनाबाय आरो ना मोजां बेखौ लानाया बिराद प्रयजन दानि जुगाव बे डिजिटेल मुगायाव स' नोंथांमोना बेफोरनि बिखयथ' बयबो मिथिखायो माइक होनो बेखौ माइकखौ जायनि जाहोना इउटुबार एन्ड ब्लगार एनि निउस बिथांमोना निउसनि मानसिफ्राबो लायो आरो ओंखायनो दा बेखौ लानाया बहुत प्रयजन इउटुबारफ्रा फिसा इउटुबारबाबो गिदिर इउटुबारबाबो नैबे बुस्थुखौ प्रयजन आरो इउटुबनि लाइफ बे बुस्थुआ आरो स' थेंक इउ गाइस नोंथांमोना बयबो मिथियो आंथ' आगे फिसे खोन्थायाखैमोन आरो दिनै खोन्थाबाय आरो बहुत मानसियाबो खोन्थाखाबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो ओंखायनो आं दा बेखौ आं जाखिनि मिथियो बेखौ खोन्थानाय जाबाय आरो गाइस थेंक इउ फाइनेलि नोंथांमोनाथ' माइकखौ माबोरै कानेक्सन खालामो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय अलरेडि माने नैबे जाहैबाय कानेक्सन जाबाय नै दा आं दा नैबे आंनि मबाइलनि खिथुआव सोबाय आरो खिथु माने टाइप सिनि बेक साइडआव सोबाय आरो गाइस नै मानो होनोब्ला बेजों नै दा गोथां जोंबासो कानेक्सन जायो गोजा गोथां जोङोबा कानेक्सन जाया बे बेयाव माने मबाइलनि सेटिंआव मोनसे दङ माने डाइरेक्ट मबाइलखौ एपखौ अन खालामदो ओमफ्राय सेटिंआव लांदो सेटिंआव लांनानै माने OTG होननाय मोनसे दङ आरो कानेक्सन बे जाखायो ओमफ्राय बिनि गाहायाव मोनसे दङ कानेक्ट एन्ड बेखौ माने अन खालामना होबानो जाबाय आरो होमबानो माने बे अट'मेटिकलि नैबे ग्रिन बाटन जोंखागोन आरो बेनो आरो गाइस दा कानेक्सन जानानै दं नै दा आं बेसेबांनिखौ रायलायो नैबाव मोजां खोनागोन आरो नैबे एसे गोजाननिफ्राय माबानिफ्रायबो बोयो बोनायालाय नै दाथ' मबाइल खाथि नालाय आं दा खालामना नायदों नोंथांमोनाबो बाय गाइस आं बेसेबां लायो डिसक्रिपसनाव लिरना होगोन गाइस नोंथांमोना बायना लाबानो जाबाय स' गाइस भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय